डेन्जार नुयो माथो डेन्जार नुनो नंथारो गोबोरसिम माथो गिदिर नुयोलै माथो डेन्जार नुयो माथो गिदिर बोरै नुदों लोगोफोर नायबाय नायबाय डेन्जार नुयो माथो Malang leader, malang nindang. Boria, mudah-mudahan kan nih. बर'नि दख'ना बायदि नुदों बिथिं र' नायनि नंगौना नङा होद नङा नङा खोमालै अ नंगौथ' आरो ini Kau naik dengan gitar? Gथ'फोरनि बियो नामायलांसै फै Hah? Second hand sih belum. Oh, good man sekali. Mampus tuh dipelai. Peri pe, gila deh. Peri.
हरनि सम जाबाय मोनाबाय जों मोनायावसो बेरायफैखायो माने मोनायावसो बांसिन मानसि जायोनि बे टाउन एरिया बाइकफोरजों ओंखायनो एभेलेबेल नोगोद जाबाय माने